गथ'फोर साया लोंदो। ओइ दुलुर दुलुर माथो मोनबाय थादोंहाय बेलाय बाहेरावलाय? नों सोरमोनलाय? खुलुमबाय, आंनि मुङा मार्था। गोदनायाव माबाफोर नांथादों नामा? नांथायाखै। नोंनि गोदनायाव माबा नांथादों, बेनिखायनो नों बिदि रायलायदों। आंनि रायलायनायानो बिदिनोखा। नांगौ नामा? आंनि मुङा थरल'। थरल'। नों मानो बिदि गोलाव गोलाव रायलायो? आं उन्दैनिफ्रायनो बिदि रायलायो। मानो रायलायो? आं मिथिया। आच्छा, मोनसे खोथा सोंनि आं नोंनाव। हिनजावफोरा मानो हिनजाव मानसि जानाय आरो हौवा मानसिफोरा मानो हौवा जानाय? हिनजावखौ हौवा बानायनो हागौमोन ना, हौवाखौ हिनजाव बानायनो हागौमोन ना? मानो हिनजावखौ हिनजाव बानायखो आरो मानो हौवाखौ हौवा बानायखो? आं खोन्थानो बादों। मानो बादों? आंनि गोसो। ना नों आंनि सोंनायनि फिननायखौ होनो रोङा? होनो रोंगौ, अब्लाबो बादों। नों खोन्थाथारनांगोन। मानो हिनजाव मानसिया हिनजाव जानाय, मानो हौवाया हौवा जानाय? मानो मानसि बानायनाय कारिगरा हौवाखौ हौवा बानायखो आरो हिनजावखौ हिनजाव बानायखो? खोन्थालाय मार्था। दरखार गैया। आं नोंनाव मोजां बाथ्रा सोंदों, नों बिदिसो बुंदों। एमाव राजाखौ नुदों नामा? आंनि सोंनायनि फिननायखौ होग्रो, होमबानो खोन्थागोन आं। थरल' आरो मार्था। एमाव राजा। माबा मार्था, एमाव राजाया दासो जोंहानाव फैदों। नोंसोर आंखौ थगायदों ना? आंलाय नोंखौलाय मानो थगायनांगौ जाखोब्रा? रां सेयार लायनो। एमाव राजा। जिराय एमाव राजा। वा, थरल'बो दंफैयो माथो। सोरखौथो आसा खालामनायमोन नोंलाय? रावखौबो आसा खालामाखैलै। मानो नोंखौ बेवहाय नुफैनायखाय एसे बादावदों आरो। मानो बादावदों? दा बादावनायखौबो मानो मुनो सोंबाय थायो नामाब्रा नोंलाय? ओइ थरल', दिनै कुइसन सोंथ'नांला नामा नोङो? मानि थाखाय? मानसिया मानो ओंखाम जायो, मानो खियो? नोंसोर आंनो बे फिननायखौ हो। मानसिया मानो जोनोम जायो जुदि थैनांगौबा? आरो मानसिफोरा हिनजावफोरा मानो बेलेग गस्ला गानो, हौवाफोरा मानो बेलेग गस्ला गानो? हौवाफोरनि माथोआ मानो हौवानि बायदि, हिनजावफोरनि माथोआ मानो हिनजावनि बायदि? जामायला, हिनजावफोरनि माथोआ हिनजावफोरनि बायदि जायाबा बिदि जागोन नामा? हिनजावफोरनि माथोखौ हौवानि खालामना होनांगौमोन, हौवानि माथोखौ हिनजावफोरनि बायदि। कारिगरफोरा मानसि बानायदों, बिसोरबोथ' बिदि बानायना हरनो हायोमोन। नुबायना, बेयो बेबायदिनो कुइसन सोंबाय थायो। हिनजाव मानसिखौ हिनजावा दादों, हौवा मानसिखौ हौवाया दादों, मिथिबाय? बुहुमा खालि जाबाय थानायखाय भगबाना बरिं जानानै मानसि थिनहरदों, मिथिबायना? आरो मानसिनि सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखाय हौवा सासे हिनजाव सासे बानायबाय। बेनिफ्राय उजिलांबाय थाबायब्रा मानसिफोरा। मानो हौवाजोंल' हौवा बानायासै? हौवाजों हौवा बानायबाबो मानसि बानायफिननो हागौमोन ना? हौवाजोंल' हौवा बोरै मानसि बानायलाबायनांगौ जाखो? बुहुमाव भगबानफोरा ओरैनो दङ नामा? बयनावबो मोनसे जखा थायोब्रा, दाजाब दानख' थायो। बेनिखायनो हौवा मानसि हिनजाव मानसि दिहुननानै हरदोंब्रा। बेनोथ', मानो हौवाजों हौवा दिहुनासै? मानो हिनजावजों हिनजाव दिहुनासै? मानो हौवाजों हिनजावल' दिहुननाय? मार्था, आं मिथियोब्लाबो नोंनो खोन्थाया। मानो खोन्थाया? आंनि गोसोआ दिनै खोन्थानो गोसो गैया। थरल', नोंलाय मानो उजिनायब्रा? नों मानो मानसि महरै उजिखो? नों बोरमाबोथ' जानो हायोमोन, मावजिबोथ' जानो हायोमोन ना? मा सोंनानै लालायखो नोंलाय? मालायखौल' कुइसन सोंबाय थायो, बियो एन्सार होनो हायो ना हाया नायनो। बेवहाय आंनि जेबो दाय गैया। आंनि पारमिसन लायालासिनो आंनि आइ आफाया आंखौ खांदों, जोनोम होदों। आं बोरमा मोसौखौनो जानो हागौमोन। थरल', बिदि होनथारबाय आरोना नोङो? आं नंगौखौसो बुंदों। मानि थाखाय? मानि थाखाय हौवा हिनजावल' दानानै हरदों? हौवा आरो हिनजाव थायोब्लासो बुहुमा जखा मिलायो। मा हिनजावजों हिनजाव मिलाया? आं खोन्थानो बाबाय। आदा एमाव राजा,
आंनो खोन्थालाय मानसिया मानो हाबा जायो हाबा जायालासिनो थानो हायोना हाबा जानानै मानो गथ' खाङो आरे बोराय बुरिबा गावसोरखौ नायनो थाखाय मानो थाखाय बोराय बुरिबा बिसोरखौ मानो नायनांगौ साला माइसो कुइसन सोङोलै बेलाय औ बिराद कुइसन सोङो बोरैबा सोंबावोसो बियो मानसिया मानो खियो मानो हासुयो दानाय बुस्थुखौ हगारफिननो थाखाय ब्रा जुदि बुस्थुखौनो हगारफिननांगौबा मानोथो जायो गथ' माबायदि थारलै संनाया बुहुमाव आं बुंखाबायना भगबाना जोंखौ बुहुमा खालि जानायखाय जोंखौ थिनहरबाय मानसि महरै थांनानै थाहैथों बिसोरो होननानै बेनिखायनो थांनानै थानो थाखाय जानो होबाय आरो बे जानायखौ थुसोबाय थाबा उदैया जायगाया बुंबा प्रब्लेम जागोन ना बेनिखायनो खिनायखौ हरदोंब्रा आरो दै लोंनायखौ हासुनायखौ हरदोंब्रा नों मानो इसेबां कुइसन सोङोब्रा थरल' एसेबां मानो कुइसन सोंबाय थानो मोजां मोनो नोंलाय भगबाना मानसिखौ मानो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय बानायदों जेराव जायालासिनोबो थांनानै थानो हानाय बानायनांगौमोन साला मा होनबावगोनलै टाइट न'आव थांदो बिदिखौ कुइसन सोङो नामा नों खिया नामा आं खियो आरो आं जेब्ला खियो आं सानो खिखौ नायनानै मानो खिया बिदि गयो होनना नोंनि खिखौ नायनो मुगैया मानो मुगैनो जाय खिया आंनि उदैनिफ्राय गदों आंनि खिथुनिफ्राय आं मानो मुगैनो थरल' साला सोर हिनजावा गोसोथोगोनलै नोंखौ सोर हिनजावा गोसोथोगोन नोंखौ इदिबा कुइसन सोंबाय थाबा हिनजावालाय मानो आंखौ गोसो थोनो आंबोथ' हिनजावखौ गोसो थोनो हायोना बुंबाथाय नों जाय हिनजावखौ गोसो थोगोन थरल' बे हिनजावा नोंखौ गोसो थोनोबो नांबायना नों बिदि सोंलु सोंला खालामबाय थाबा हिनजावानो गिनांसो खागोन माथो नोंखौ मानि थाखाय नोंनि महरा थख्लाख्लानि थाखाय आंनि महरा थख्ला नोंनि महरालाय मानो थख्ला नङा आंना मानो थख्ला नोंना मानो खानाया गोजा जाथिथि खोन्थानो गोसो गैया साहा लोंदो थरल' आरो मार्था मारा आं नोंनि थाखाय साहा लायनि नाङा आं दा साहा लोंला मालानिफ्राय दिनैनिफ्राय आच्छा थरल' नोंना गार्लफ्रेन्ड दंना गैयालै मानि थाखाय माने सेंग्राफोरा सिख्ला गोसथोयो सिख्लाफोरा सेंग्रा गोसथोयो नोंनाबो गार्लफ्रेन्ड थानांसिगौ ना उन्दै जाखो मा जाखो आजिखालि उन्दैफोरनावबो थायो देलाय बुंलाय नोंनि गार्लफ्रेन्डा सोर बहानि मा मावो आं गार्लफ्रेन्डनि साबजेक्टखौ फरायथ'वाखै नों सोरखौ गोसो थोगोन आं गोसो थोआबालाय नों गोसो थोआबा ओरैनो बोरायगोन खावलाया खरलेब जागोन हाराया नुजागोन बिनिफ्राय हाखर सिङाव नोंखौ फबगोन नङाबा सावगोन आंखौ मानो सावगोन जि कुइसन सोंखायोना नायलाय दुलुर नों मानो गस्ला गानो आरो गस्लानि सिङाव मानो फेन गानो नुबायना माबायदि कुइसन सोंथारो बियो आंनि पेन गाननायखौ सोंदों लासिंसिंनो दिनैसिम आंखौ रावबो बिदि सोङाखै आब'मोनानो सोङाखै आइमोनानो सोङाखै उन्दैयावसो सोङोमोन बियो आंखौ लासिंसिं दिनै आंनि पेन गाननायनि खोथा सोंदों आं लाजिबाय थरल'खौ आं लाजिबाय थरल'नि सोंनायखौ लाजि नामा लाजिनालै आं लाजिबाय माखौ थरल' सिरि थाथ' मानो गाबो मानसिया मानो मिनियो आं खोन्थानो गोसो गैया दादालै दुलुर मानो नं नायनि नङिनि बिदि बुङो बियो बिदि सोङो हिनजावफोरा मानो गस्ला गानो हौवाफोरा मानो पेन गानो हिनजावफोरा मानो जायो मारै खिया हासुयो होननानै सोंबाय थायो आंखौ लोगो मोना कुइसन सोङो बियो आं बिनि कुइसन सोंनायखौ बाबाय बिनि सोंनायखौनो गाबो नामा बिनि सोंनायखौ गाबनाङालै एमाव राजा दुलुरनिफ्राय आखाइखौ बोखारना माथा थरल' नुवाखैनोसो दुलुरा गाबनायखौ आंबो गाबगोन माबायदि मानसिफोरा नोंसोर सानैबो दुलुर गाबनाङा बे थरल'आ बिदिनो गल' गथ'सो मानसियानो थरल' फै न' थांसै नोंना मानो फै थैनो थांनि आं नाहैनोबा नांगौ नामा दुलुर गाबनांला जों थांनोसै दे जागोन दे माबायदि मानसि बियो गाबनांला सरि दुलुर एमाव राजाया आंनि आं एमाव राजानि आंहालाय मा जादों एमाव राजाया नोंनि नों बिनि आंहालाय मा खालामनांगौ साला बे थरल' हारामिया आंखौ सोगाबाय थायो बियो मानसि गाज्रि गथ' बियो
हगारदोलै आंनि आखाइखौ। ओइ थरला, मा नों जेराव मेरावनो सोंथि सोंलाबाय थायोब्रा? दिनै नोंनि थाखायनो दुलुरा दाब्लायबायना। मा नोंलाय हिनजावफोरखौलाय दादा सोङो? हौवाफोरखौ सोंबाय हिनजावफोरखौ बिदि सोंनाङाब्रा। हिनजावफोरनि गोसोआ एसे गुरै जायो मिन्थिया नामा? बोरैबा जाबा गाब्लाबायो बिसोर। मानो गाबो? ओइ साला, सौगासिनो सौगोनां दानो। मानो इसेबां कुइसन सोंबाय थायो नोंलाय? गासिबो खोथायाव सोंथि सोंबाय थायोलै नोंलाय। नोंखौ एकदमबारे मानसिखौ दाफावजोबनानै गिदिर खालामनांसिगोनलै। होमबासो सोंथि सोंनायाव गासिगोन नोङो। महाराजा, दा नों बेनावबो सोंथि सोंबाय थानाङा। मानो फेन गानो माबा माबि गानाङा होननानै। फावगालि बहा थांनो नोंलाय? दखानाव बिबार लायनो नागिरदों आं। न'आव रुमाव बिबार साजायनो बिबार मोजां गैला। मानो साजायो रुमाव बिबार? जों बिबारखौ नुयोब्ला गोसोआ जेरै स्रां मोनो, थिग बिदिनो रुमावबो सानफ्रामबो बिबार साजायनानै दोनोब्ला बे बिबारा जोंनो गोजोन खुसि लाबोनानै होफैयो आरो जोंनि मेलेमा जेब्लाबो मोजां जानानै थायो। आइया बुङो जेब्लाबो न' सिङाव बिबार साजायनानै दोननांगौ होननानै। न'नि लांगोनायाव जेसेबांनो बिबार साजायनानै दोनगोन एसेबांनो न'खरा मोजां जागोन होननानै। बेनिखायनोथ' बिबार बारि गोनांफोरा माहाजोन गोजा। जोंहा न'आव बिबारानो गैया। जायनि न'आव बिबार बागान जाखायो माहाजोन जाखायो एसे एनैबाबो। आरो बिबार गोनां मानसिफोरनि दिमाग खर'फ्राबो मोजां जाजोबखायो। बेनिखायनो नों थां नोंसा बिमा बिफाखौ बिबार गायनाय थां। साला सुवादा बिबार होननाय लोगो लोगो थांगा गारबायलै। बिराद मोजां खामानि मावबायलै नों फावगालि। लोगो लोगो खारलांबायबो साला सुवाद गथ'आ। मानो माबाफोर जादोंमोन नामा? जेबो जायाखैलै, खालि कुइसन सोंबाय थायो। कुइसन सोंनानैनो माबाखौ गाबहोलायबाय दुलुरखौ। मानि थाखाय? दा बुंसै आरो बिनि फालतु खोथाफोरखौ। महाराजा, मार्था, नों मानो आंखौ सैया? नोंखौ मानो सैया? आं नोंखौ सैया जायाखैना। नों आंनि लोगो, आं नोंनि लोगो। दिनैनि थाखाय मिथिना बेखिनियावनो जोब्बाय। मार्था, एन्टनिय'आ फैफिनबाय। एन्टनिय'आ फैबाय? बेथ' जापानावसो थांदोंमोन। आइया लोमजानायखाय फैबाय। मार्था, नोंनि साइकेल। मार्था, मानो बे साइकेलखौ गालांखो दे? दा आंसो लांनानै हैनांगौ ना मा जाखो? थरला फिसा, आफा, आं बिबारखौ फुनानै लाबोबाय। गसाइ सोरानि बिबार लाबोखो नोंलाय? थाम्फै देलायमोननि बिबारखौ। देखो, दाउस्रि देलायनि बिबारखौ सोङावसिया मानो खानानै लाबोनांगौ? दा बेखौनो दाय जाफैलायगोन ना। मानो लाबोदों? दोनैफिन। न'खराव बिबार गायबा माहाजोन जायोनो। बेनिखायनो लानानै फैबाय आं बिफांखौ फुनानै। गसाइ, आं नोंखौ बिदि थैनाखैलै। नांगौबा आं बाजारनिफ्राय बायनानै लाबोगोन। थेवबो मालायनिखौ नाङा। थौ, दोनैफिनसै थौ। बिबार बिहरदोंमोन ना? आंथ' बिबार बिहराखै। आं बिहरदोंमोन। नों बिहरदोंमोन? औ, दिनैनिफ्राय आं न'आव बिबार गायगोन। दे, मोजाङानो जाबाय। आच्छा, बेसेबां जाखो? 500 जाबाय। नै, दाना आंनाव केस फैसायानो गैया जाबायना। जेबो नङा आदै, उनाव होबाबो जागोन। नाथाय आं जोंलारिनिनो क्लासमेटखा। जोंलारिया आंखौ सिनायखायो। नंगौ नामा? जोंलारिनि लोगो नामा नों? बेफोरबायदि लोगोथ' नङा, गोदो उन्दैयाव ज' फरायोमोन। आच्छा, मा मुं? आंनि मुङा आबिर। आबिर फिसा, दाथ' आंनाव फैसा गैया। नै आंना फिसालाया बिबार बिहरलाबायदों। हरखाबनो बिबार गायनो लुगैबायनो। आंना फैसा दं, आं न' सिंनिफ्राय लायनि। आच्छा आदै, आंनो फैसाखौ उनाव होबाबो जागोन दे। आं दा एसे बिजि जानानै दं, आं थांनोसै। मानो नोंनि मोननांगौ फैसाखौलाय? नोंलाय बिबार फानो नामा? आदै, आं फिसा फिनला खामानि मावबायानो थायो। आं बिबार दखानावबो थायो दसे, आरो आं फार्मासि दखानावबो खामानि मावो आरो फरायगासिनोबो। बिराद खस्थ' खालामथारदों माथो आबिर फिसा। बिदिनो मोजां। जोंहाना जोंलारि आइयाबो जोबोद खस्थ' खालामनानै फरायदों जापानाव। जापानाव? औ। आंबो जापानाव साननैसोनि उनाव थांसिगोन। नंगौ नामा? औ, आसाम सरकारा जापानाव 50,000 लाइमोन लाना थांनो ओंखारदोंना, बेवहाय आंबो एप्लाइ खालामदोंमोन आरो आं सेलेक्ट जाबाय। दा आं बेनिनो जापानिस लेंगुवेज सोलोंगासिनो। बिदिबो जानानै दं? औ आदै, जायफोरा जापानाव थांनो गोसो जादों बिसोरो फर्म फिलआप खालामनो हागोन। दा जोंखौ जापानिस लेंगुवेज सोलोंनो थाखाय सोलोंथाइ होगासिनो दं। लेंगुवेजआ रोंबानो नोंबो जापानाव थांसिगोन होनबा।
दे बर' मानसि लोगो मोनबाय जोंलारियाबो मोजां मोनगोन। नोंलाय जापानाव मा खामानिनि थाखाय थांगोन? आंनि सोलोंथाइया बारा गैया, आं ड्राइभारनि खामानिनि थाखाय थांगोन। गोबां लाइमोनफोरनोनो बे सुजुगखौ होदों आसाम सरकारा। जायफोरा बिउटिशियानाव मावनो गोसो जायो मावनो हागोन, जायफोरा IT डिपार्टमेन्टाव मावदों बिसोरबो थांनो हागोन, जायफोरा बेफोरबायदि फार्मासि लाइनाव बा नार्स लाइनाव दं, ड्राइभार लाइनाव दङ, बा ओंखाम संनाय ओंख्रि संनाय, बेफोरनि गासिबो केटेगरि दंजोबखायो। आच्छा दे आबोर फिसा, खस्थ' मावदों जेब्ला जेरावबो खस्थ' मावहैखानांगोन। आंथ' अराय बेखौनो सानगोन, नोंनि साननाया जाफुंथों आबोर फिसा। थेंक इउ आदै। दा जोंलारिया माब्रै दं? मोजाङैनो दं। गेजेर खौरां लाहरो, फरायबाय थानाय नालाय जोंबो बांद्राय डिस्टार्ब खालामा। देनां नों जापानाव थांनानै मालाबा लोगो मोनलायबा रायदावबानो जाबाय आरो। जागोन दे आदै। आफा, फैसाया एन्जरा जाबाय। गसाइ! जेबो नङा दे आदै, आं उनाव मालाबा लाफिनगोन। ओमफ्राय जापानाव माला थांगोन नों? नों जापानाव थाङोब्ला आं न'निफ्राय मोननैसो बुस्थु हरगौमोन। अब्ला आंनि नाम्बारखौ लाखिदो। जागोन दे। दे फिसा, मा नाम्बार नोंना? 00XX55। दे फिसा, हामबाय। गाज्रि मोनाबा जोंलारिनि नाम्बारखौ मोनगोन नामा? आं माखासे इनफरमेसन लानो जापाननि। लिर 556622। थेंक इउ, आं गोसोआव थाबाय। दे। थौलै फिसा, मानो बिदिलै नों? मानो होनोब्ला गोसोआ मोजां जायोनो बिबार गायबा, खर'आ थाजिम थायोनो, माहाजोन जायोनो। बिबार गायनाय बिबार गोनांफोरा माहाजोन गोजानो। बेनिखायनो आंबो नायनो नागिरदों जा माहाजोन जागोन ना जाया। दे फिसा, दे नोंनि जै जाथोंसै, बिबारखौ लाइन गाय। ओमफ्राय नै दाउसो देलायनि बिबारखौ दा गायथार हैफिननांगोन थ' नङाबा दावराव खालामफैगोन बियो। दावराव खालामफैनाय माने बारहुंखा लाबोनाय। बिराद दावराव खालामफैगोनलै बियो। नांगौबा नों बिबारखौ गायदो, आंनो होनानै फैनोसै। जागोन दे। आयै, बिबारा बहा थांखो दे? दाउदै बिबारा। आइयो बाला, आंहाबा मा जादों? आंसो मिथिगौ खिथुआव फाइल्स जानाया ना जिरायजायो ना मोजाङैनो खिनो ओंखारो। आंसो मिथिगौ खिथुआव माबायदि फाइल्स जादों। आइयो बाला, मा फाप मावनायनि खिथुआव फाइल्स जानांगौबा। मालाबा खिलामायानो गनानै फिउ बायराव फैनानै सिङाव थ्रोब हाबैफिनलायबा आंना। माथो नोंखौ दाखालि बेदर जानाङा होननानै बुंदोंमोन। फाइल्स जाबाथाय बेदर जानो मोना। नों मानो जाबाय थायो? बेदर नङाबाबो ओंखामानो हाबा बाला। आंनि खिथुआवसो फाइल्स जानो मोनबायना। बेलेग बेमारा जाबा मा जानो? मानि फाइल्स? आयु दा खिथु सिङावनो बिजि सुनांगौनो फाइल्स बेदरखौ गाहोनो थाखाय। आं बिराद खस्थ' मोनबाय। माबाफोर जानो नामा आं संहैनि? बै बेदरखौ एवहैलाय। आं दिनै बेदर एवा माथो। नोंखौ दायसो मोनदों र' आङो। नों जायफ्रानो ओंखाम होबाय थानाया। दुखिया मानसिफोरखौ अननाया मानसिनि धोरोम। जाबाय फायखानायाव हाबैनोसै आं। खिग्रा जालायबाय। दिनैबा हले आङो इल'नानैसो खिखौ दिहुनगोन आं। आयै, हनै मानसि फैदों। मा जादोंलै? आंबा मा जादों नों मा मिथिगौ सन्थ'? नै जोंहानि फिसाला थरल'आ बिबार लांदोंमोननो, बेखौ होफैफिनदों आं। बाथामिसा, बेसो लांदों आरो? आइदै, आं रायनो गोसो गैथ'ला। मा जादों? माबाहाय फाइल्स जादों आरो खिथुआ खियानो ओंखारा। खिबाबो जि सायो, खियाबो गैया। दिनैथ' आं एरख'नानैसो गारगोन खिखौ। नांगौ नामालै? बालनि नंगौखायनो बुंदों आरो। नोंनावथ' सिनाखि दंहाय अजालाय मालाय। आंनि खिथुनि फाइल्सखौ गाहोनो हागोन नामा बाल? मा होनलाबायदोंलै बेफोरखौलाय?